Hello everyone, खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो About Bodo Celebrities YouTube चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदान मोनसे आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि सायावहाय आपडेट्स लानानै। लोगोफोर मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय। लोगोफोर आपकामिं बे बड' मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय गोमाबाय। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअआव जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो बयजोंबो सिनायजाखानाय मुंदांखा फावखुंग्रि फुजि बसुमतारी बिथांजों लोगोसे सिद्धार्थ बर' बिथांखौ। लोगोफोर बे आपकामिं मिउजिक भिडिअनि आपडेट्सखौ फुजि बसुमतारी बिथां आरो सिद्धार्थ बर' बिथांमोना गावसिनि फेसबुक आरो इन्स्टाग्रामावबो होखादों। नोंथांमोना फल' खालामोबा नायदोंबा नुखादों जानांगौ। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअखौ जोङो लेहेर फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलावहाय नुनो मोनगोन। लोगोफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय एक्साइटेड नामा? कमेन्टआव खोन्थाहरदो आरो नायनो थाखाय एसे नेनानै थादो लोगोफोर। लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि बागै आं जा एसे डिटेल्स कालेक्ट खालामनानै मोनदोंमोन नोंथांमोनजों आं बेखौ शेयार खालामबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर। लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।